फ्रेन्ड्स खुलुमबाय आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै जों मन्दिराव थांनो ओंखारदो रायजोनि गावराजायाव जोंना जैग सावो नालाय माइरं गोरलै बावगोन आरो लोगोसे खेराइ फुजाबो दङ ओमफ्राय दिनैहाय जैग सावगोन माने ग्रह सावगोन गाबोन आरो खेराइ होगोन दौदिनि मोसानाय नुगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांनो थांनो ओंखारबाय आं बिदिब्ला आं स्टार्ट खालामलांसै हाय बाय बाय बयबो मन्दिराव थांहांदों हेल' खोमसिसि मोनाबायना बाय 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 जायो हाय होना लाफानो हाय हाय जोंनि मन्दिरनि उदांस्रि फ्लेगआ थिखांखांबाय जों दर्शन खालामग्रोनोसै Kurang mana ya? Woi, belum ah? Belum bisa. Kosongan ini langsung. मानसिफोरा खामानि मावगासिनो लोगोफोर थानाय आरो बायदिसिना जगार खालामगासिनो माइनाव खुलुम दिनै जैग सावगोन नालाय लिबस्रां हरस्रां खालामनानै साफा मन्दिरखौहाय देलायहोबाय आरो दिनै गय जरा फाथै जराबो होदो सोरबा सोरबा गाबोनबो होगोन बेयावहाय बुंनाय दङ बिस्वरि आइ आफा आरो खैदा राजानाव बिखबाथाय आरज बिखबाथाय बोर मोनो होननानै मान खालामनानै बिखबाथाय बोर मोनो होननानै आंबो मोजाङै फोरमायनो हाया लोगोफोर आंबो मोजाङै मिन्थिया आं जा मोन्थिदों नोंथांमोननो खोन्थालांदों दासो नों खुलुमनो हाबायबा थांदों खोमा नैबेखौ हनुमान होननानै मोनथियो नैबे जाहैबाय दखान हिनजाव बेयाव हर जाबाय लोगोफोर जैग सावबाय
Kaju badam. Jaiku salamah kadang gejala dulu gaw gaw nam hamna karana bibar hamna kesodannya Yêu không phải Nam à? Hả? Giúp bệnh. Mà là bị vậy. Chú hình đi rồi. Bây giờ tôi không biết là em vậy. Chú đi ở đây không được bao nhiêu. Ini desakan kera ini udin radio menasakan Mana sedang tak tahu. Cái ba ba này nữa, ba bố, ba ba này. खेराइसालियाव दर्शन खालामबाय लोगोफोर बोरै गोजान मा फोथारनाय खांनायनि दामखानांगौना माबो जुदि लांफागोन आरो लांफैदो दामदो फोथारनायनि लांफागोन दे दाम नुहैयोबा बहुत मुस्किल जादों बोरो
माबेसे मोनदों ना दामगारनांगौ ना खेबसे दायो फोथारनायनि साराखसै दाबो माबेसे मोनबोयोनो दौदिनिफोरा उथिजोब्बाय जागायजेनसिगोन लोगोफोर मोसानो आद्रा मोसानायखौ नेक्स्ट पार्ट 2 भिडिअआव दिन्थिसिगोन लोगोफोर